खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 17 जुलाइ 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुपुइहाटआव गंसे मुस्लिम नखराव सासे आइजोखौ आइजोनि असे फिसाय आरो फिसाय नखरनि मानसिफोरा बिसनि मुलिखौ दोननानै इनाय बुथारदों। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय फातेमा खातुन। उनाव फातेमा खातुननि नखरनि मानसिफोरा गासैबो जाथायखौ खौरां मोननानै फिसाय नखरनि सायाव पुलिसनो केसबो होनाय जादों। गिबियावनो फातेमा खातुनखौ GMCHआव एबा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। गुवाहाटीआव आसाम पुलिसनि STF बिफाना गोख्रों सिगांनानै आयेननि बेरेखायै लांनाय सना आरो 22 लाख रांबो हमनो हादों। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय गासै 2 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय हिमांशु पाल, मेघालयानि शिलंनि थागिबि, आरो किसान कावार केड्डी, बे जाबाय राजधानी थागिबि। नाथाय केड्डीआ गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय फरालुआव भारा न'आव थायोमोन। हमजानाय सनानि बेसेना बाजाराव 32 लाख रांनि जागोन होननानै मिथिहोनाय जादों। उत्तराखन्डनि हारिद्वाराव गोबां अखा हानानै दैबाना जानायनि जाहोनाव दैबानानि दैजों लांखार जानानै आरो न'नि वालजों बायनानै गोलैसिन जानानै गासै 3 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय 3 सुबुंनि गेजेराव सासे 7 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'बो दंमोन। थैनायफोरनि मुङा जाबाय सातपाल 47 बोसोर बैसोनि, अजय कुमार 22 बोसोर बैसोनि आरो आलौसाया न'नि वालजों होसिन जानानै जिउ गोमादों। राजस्थान रायजोनि कोटानि गंसे सोरखारि फाहामसालियाव फाहामथाय लाजाबाय थानाय सासे 23 बोसोर बैसोनि सेंग्राखौ ICU रुमाव अक्सिजेन होनानै दोनबाय थानाय समाव बिनि खुगानि अक्सिजेन मास्कआव हरखाबै गिथाव बाथाव अर खामनायाव बे बेरामि सेंग्राया अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय फाइबाब शर्मा आरो फाइबाब शर्मानि नखरनि मानसिफोरा बे जाथायनि सायाव हस्पिटालनि दाय फोनांनानै पुलिसनि सायाव केस होनाय जादों आरो खहा जानायनि फिथायखौ दाबि खालामनाय जादों। खेबसेनो 80निबो बांसिन दाउफोरा अबथिरायै जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासे सुबुङाबो जिउ गोमादों। महाराष्ट्र रायजोनि ठाणे डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुरबादआव गंसे दाउ लांबाय थानाय टेम्पु गारिया गुबुन गंसे पिकआप गारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै पिकआप गारिनि ड्राइभारजों लोगोसे टेम्पु गारियाव थानाय गासै 80निबो बांसिन दाउफोरा जिउ गोमादों। थैनाय ड्राइभारनि मुङा जाबाय प्रकाश दुग्रे आरो प्रकाश दुग्रेया जायगायावनो जिउ गोमादों। अरुप कुमार देआ दिनै जे राजु कुमार नार्जारिया सोर होननानै बुंदों बिथाङा सोंनो हायो। बिथाङा जिहेतु जोंनि गणतान्त्रिक देशनि स्वतन्त्र सासे नोगोरारि, बिथाङा सोंनो मोनो, प्रश्न सोंनो मोनो। बिथांनासो बे बिटिआर एसेम्ब्लियाव प्रश्न सोंनो मोना होननाया बेफोर जिनिसासो आनएक्सेप्टेबल। आं दिनै बुंगासिनो दं प्रश्न सोंनो मोनो, बिथाङा सोंथों, हाजारबार सोंथों। राजु नार्जारिया सोर होननानै बिथाङा बुंखागोन। मानो होनबा आं मिथिनायाव बिथाङा थिकादार खालामग्रा सासे सुबुंमोन, थिकादारि लाइननि सासे मानसि। आंथ' मुम्बाइआव MSW फरायखांनानै थांनाय 20 बोसोर बड'लेण्ड ओनसोलनि गरिब दुखिया रायजो राजाफोरखौहाय सेवा खालामनो थाखाय आं नाजाबोदों। आङो बेहाय रोजा रोजा गरिब दुखिया सुबुंफोरजोंहाय गसंफानानै बिथांमोननि मोनथायनि, बिथांमोननि रांखान्थि समाजखान्थि जौगानायनि थाखाय खामानि मावनो एसेबाबो नाजाबोदों। बेयाव नोंथांमोना मिडिया लाइननि मानसि, नोंथांमोना साफ्रोमबो आंखौ सिनायो। खिन्थु बिथाङा सिनायनाय नङा स्वाभाबिक, मानो होनबा बिथाङा थिकादार लाइननि मानसि, आं जाहैबाय समाज सिबिनायनि लाइननि मानसि। गतिके जोंना लाइनानो आलादा आलादा, लामायानो आलादा आलादा। बेखायनो बिथाङा आंखौ सिनायिया स्वाभाबिक। हुमखि होननाय जिनिसखौ, जिहेतु आं सासे बर' फिसा, नोंथांमोना बयबो मिथियो, आं दहायबो बुंदों। हुमखि होननाय जिनिसखौ गिग्रा राजु नार्जारिया नङा, राजु नार्जारिल' नङा, जोंनि बर' मानसिफ्रा बे हुमखि बा गिनाय होननाय जिनिसखौनो सोलोंबोखायाखै। ओंखायनो जोंखौ हुमखि होनानै जेबो लाब जाया। जों गिग्रा मानसिबो नङा आरो जेब्लायबो गिनाय नङा आरोखि। गतिके सोरबा अरुपदेल' नङा, सोरबायाबो हुमखि होयोबा बे ओरैनो माने टाइम वेस्ट, समाय नस्थ' खालामनायसो जागोन आरोखि। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।